नोंथांमोनहा जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना नोंथांमोनहा अजाखौ थारैनो लोगो हमनो मोनमारसिगोन। बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांबाय आरोना जाय बिथांमोनहा सोंहरबाय थादोंमोन आंनावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माला फैगोन होननानै अजाखौहाय बिथाङा माने थांमारबाय आरोना नोंथांमोनहा। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लागोनाय जाहैबाय। आंनि भिडिअ बानायनायनि खारनानो जाहैबाय नोंथांमोनहा सोंहरबाय थादोंमोन अजाया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माला फैगोन होननानै अजाखौहाय बिथाङा माने थांमारबाय आरोना। नोंथांमोनहा लोगो हमनानै नायजाबानो जाबाय सोर सोरना सानाय सुनाय दं, आथिं आखाइ सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय। नोंथांमोनहा बिथांखौ लोगो हमनानै नायबानो जाबाय आरोना। नायदोबो आरो मुलिबो हरखायो बिथाङा। मुलिखौबो लानानै थांनानै नायबानो जाबाय आरोना। जाय बिथांमोनहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। नोंथांमोनहा सिगांनिफ्रायनो सोंहरबाय थादोंमोन माला फैगोन जोंनि उदालगुरियाव होननानै। बिथाङा थांमारबाय आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय। नोंथांमोनहा लोगो हमबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय फन खालामनानै बिथांखौ लोगो हमबानो जाबाय आरो। अजाया उदालगुरिनि बबे जायगायाव थागोन नोंथांमोनहा सोंहरदों नङा होनबा? गावजोंनो कन्टेक्ट खालामनानै गावनावनो सोंहरनो हागोन आरो नोंथांमोनहा। बेयो आरो एसे गोबावानो थागोन होनदों उदालगुरियावहाय। नोंथांमोनहा बयबो लोगो हमनानै फाहामजाबानो जाबाय आरो बेमारखौहाय। आरो मा बेमारा हामो होननानै गोबां मानसिया सोंहरबाय थाबावदों आरो। सिनस्रि सानाय, आथिं आखाइ सानाय आरो पेरालाइसिस जानानै थाबायनो हायै जानाय, बेखौ बिथाङा फाहामगासिनो आरोना। माने बयबो बिथांजों नाजाफैयो आरो मोजां मोनबायबो होनना बुंदों जायफोरा नाजादों बिथांमोनहा। नोंथांमोनहाबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जाय बिथांमोनहा बिथांखौ लोगो हमनो होननानै नेनानै दंमोन, नोंथांमोनहा लोगो मोनमारसिगोन आरोना अजाखौहाय। लोगो हमनानै नोंथांमोनहाबो मोजां सोंनानै लादो माबायदि नायनानै लानांगौ मानांगौ। नोंथांमोनहाबो लोगो हमफैदो आरोना अजाखौहाय। जेखि सानायानो जाया मानो आरोना, गासैबो सानायानो बिथाङा फाहामजोबो होनना बुङो आरोना अजायानो। नोंथांमोनहाबो लोगो हमफैबानो जाबाय आरोना। जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांनाखि माने सोंहरबाय थादोंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय, नोंथांमोनहा लोगो हमबानो जाबाय। बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांबाय आरोना। दिनै गाखोसिगोन बियो। नोंथांमोनहा जाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय फन बुनानै खबर लानानै थांनो हासिगोन आरो नोंथांमोनहा। लोगोफोर, बेखिनियामोन भिडिअ'आ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।